Hello लोगोफोर, गुड आफ्टारनुन। बोरै दङ नोंथांमोना? आं मासबाद टाउनाव मोनफैलायबाय। नै आंहा दिनै लोगोनि रुमाव फैदों मासबादाव। फाइनालि आं लोगोनि रुमाव मोनफैमारबाय। आङो लोगोनि रुमाव फैनायनि जाहोना जाबाय आरोना लोगोफोर, माने आंनि इउटुब चेनेला भिउस फैया जाबाय थादोंमोन। जानो हागौ आंनि बे सेटिंआवहाय माबाफोर इसु दंमोनदां आरोना, बेनिखायनो आङो लोगोनि रुमाव फैनाय जादों। आरो लोगोजों आंजों नायदों आरोना माबायदि जादों एबा बिदिनो खालामनानै दिनै फैदों आरोना दायो खालामखांनायनि उनावहाय आं दायो न'आव थांसिगोन आरोना। बिस्टिया जोंनाव फैदों आरोना। आं दा बेनो ओंखाम संना जानोसै नैबेयावनो। नै जोंना लोगोफोर रुमा नायदो। दा नायलांबाय थादो लोगोफोरा। दा आं फार्स्टआवनो थाव होना लाग्रोबाय लोगोफोर। जोंना नै रान्दिनिया दिनै जोंना खानाय गुसुंसो। बयलार बेदरसोना। सानैल' मानसियालाय मा बेसे जानोब्रा ना? आरामसे थैयो जोंहा। आलु नै आलु। पियासखौनो होदोंमोन ना? नै जोंना संख्रि नामायो? हालदैनो संबाय थाग्रा मालाय एक्सप्रेस दंखाथारो नै। एबार दै होनोसै आरोना, एबार दै होनोसै। मोनहांबायनो जोंना बेदरा। होदो दैया, दे होदो। दैखौ बेसे बुरजा होगोन? बन्दसो ओरैनोखा मुखायानो बन्दसो नै ना नै। मुखायानो माखौ बन्द' खालामना दैया गवाखै। मुखाखौ खेवनो रोङाखै। दे होना हो, होना हो, होना हो। आंबो संफेरा नालाय बारा मिथिलाङा। होना होना होबाय। Wah, sebenarnya deh kok. Langsung dengar nah. Nih.